दासान्दि हाबा जाखानाय हिन्जाव आरो हौवाफोरनि दोनखारलायनाया बारानिफ्राय बारा जागासिनो दं। जाय आइजोआ बबेयावबा दोनखारलांगोन बेखौ हमनो मोनोब्लानो मोसौनि खोमायाव गानहोग्रा सिथामखौ देफ्लंनानै खोमायाव गानहोनाय जागोन। खिग्रमाया मानो खिखौल' गुरो आरो खिखौ मानो इसेबां मोजां मोनो, हा सिङाव लांनानै मा खालामहैयो बेखौ आनजाद नायनाया सोलिगासिनो दं। थांनाय बोसोरनिफ्रायनो बयनिबो न'खराव फायखाना जाजोबनायनि जाउनाव खिग्रमाया खि उरनो मोनैनि थाखाय कर्टआव केस होनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। ना कमलखानि फेन्दाखौ नारजिजों फुदुंनानै जायोब्ला जन्दिस जानाया 100आव 80 जौखोन्दो हामनायनि आसा दं होननानै चाइनानि जिब बिगियान टिंटं लंफेनआ जोंनिसिम मिथिहोहरदों। दासान्दि मैदेरनि उदखाराव गोबां सुबुंनि न' बां खहा जानायजों लोगोसे माइ माइरंनि खहा जानायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो मैयासो माथिदलायाव गंसे न'खराव मासे मैदेर बिमाया Hei babu, nोंसिनाथ' गाबोन फन होनायलै ट्रेक्टरावनो हो, नङाबा साख्रि मोननाय नङाबो बुंखाबाय आं। बेनि गोदेराव गोजाव नाङालै बाबु, नुवाखै न'खरफ्रोमबो साफा साख्रि होयोलायनो। बोरो बबे साला नोंसोर गामिनि लामाया जादों हा? अन्थायानो माथो दाबो हा? ओइ मा होनदोंलै नों हा? मा होनदों? साला नों बायदि 17 बोसोर सालायनानैबो बे बड'लेण्ड एरियाखौ एसेबो जौगाहोनो हायाखै नोंलाय। थै जाम्बा, नोंलाय मा मिथिनो? मैया दाख्लैसो इलेक्सन गेलेनाय मानसियालाय 17 बोसोर सिगां जोंनि बर'फोरा बेसेबां गोलैसोनायमोन मिथिगौ नोङो? फायखाना गंसेयाव खिफेरामोन जोंनि बर'फोरा, मिथिगौ नोङो? नों आंनि 17 बोसोरखौ मानो रायखांबाय थायो हा? नोंथ' पावाराव दं दा, बोसोरथामानो जाबाय। बोरो नोंनि रादायफोरा गामि साफ्रोमनोबो न'खरफ्रोमनोबो साख्रि होगोन होननाया बोरो हा? लामाफोरा बोरो, दालांफोरा बोरो? ओइ जारौ, नोंसोर अबेनिब्रा? सासेसो मोजां मोनदोब्रा आंखौबो, पियर सिंगेल जाना दं आं। थोद लाजि गैयि, लाजिनोबो रोङाहाय बे लोगो। 25 थाखा दामनि दाम खमनि जाङिखायनो लाजिनो रोंथारा। औहाय लोगो, लाजिनोबो रोंथारा। ओइ दाम खमनि जाङि, बुंखाबाय आं नोंखौ सिंनि बुस्थु सिङावनो जाना था, बाहेराव फैनो दा नाजाखा खिन्थु होनखाबाय आं। एसे दाम गोसानि मोनबालाय लाजागौमोनहाय लोगो, गैयाहाय बुख्राख्रा आयु खैसिं मोनामलायनाय। Oh my god, what the अखमान, नायगोन नोंसोरखौबो आं सावहोयो 2 साननैसोनि उनावनो नोंसोरखौ। बै आलुबारिनि बुन्थाफोरनो गानहोथों, सान्दुं अखा नांनानै नोंसोर जिफ्लेजोबथों। सोरखौ सावगासिनोलाय फाग्ला? नैबे सानै खिफि दुगिखौ सावहोदोंलां मालिक। नों मोसौ बोरायनि सावा जेरै नाङा थिग बिदिनो नों बायदि बुख्रा बोराय जाङिनि सावा जोंनियाव जेब्लाबो नांनाय नङा। बान्दा कबिखौ सानहैजों फुटबल गेलेगोन, अल कबिखौ सानहैजों क्रिकेट गेलेगोन। दै, माखौ मिनिबाय थादों? साला माखौ मिनिदों? ओइ आसोल, नोंलाय सोरजों खिसिला जाखोरा आसोल? साला फारमानि थाखाय सोरजोंबा खिसिला जाबाय नामा बेलाय? माथो सानथामानो जाबाय दाबो खाराखिसै। आंथ' खोनानाय बायदिबा सोरबा निग्र' गोसोम मुजोसो खिस्ला जादों होननाय खोनादों। थै गुन्दामानि साला, आंहाबा खारेन्टनि टेनसन, साला बिसोरो एकदमबारे आंखौ मिनिदों। मा खिथाय गाय मालिक, नोंना खर'आ खिबुआवसो थाहैबाय नामा? मा खि मोनजानो आं बोसोरफ्रोमबो बे खि बायदि कालार फोनजाबाय थानो मोननांगौ हा? बेफोराव फोननाया बिसोरनियाव, साला आंनाव मा खि मोनजानो फोनबाय थायो नों? साला ओइ आंलाय मा मिथिनोब्रा, मालाय नोंनियावल' फोनोबा आंलाय मा मिथिनो? है जानला मोनलाथार होनलै नोङो। नेक्स्ट टाइम बेबारबायदि फोनबावनांगौबा खिन्थु खिबु सुनायाव नों आंखौ लोगो मोननाय नङा मिथिबाय?
बेनो लास्ट वार्निं फुल एन्ड फाइनाल है बेफोरबायदि दंहोलाबायनाङालै चल तो गुया रे अम्मा बगैचा झुलुआ झुलब रे झुलुआ झुलब रे चल तो गुया रे अम्मा बगैचा झुलुआ झुलब रे झुलुआ झुलब रे Mama. Kate. Oh. Nongol sa pajama. Hindi. Wait, ayaw, ayaw. Come on, turn the radio on. It's Friday night and I won't be long. Gotta do my hair, put my makeup on. It's Friday night and I won't be long till I hit the dance floor. गंगू तेरा गंग से रुठ तेरा गंगू ए मेरे जालाते फुरी फूलों से सहरा सहरा गुजरत की लगतानी है गंगू तेरा गंग से रुठ तेरा गंग से मंगू तेरा मंग से गुजरत की हैरानी है